हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों जाहाथे नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलाङो आरो मा भिडिअ बेनि थाखाय नोंथांमोना मिन्थिगोन। माने बिटिआरआव गोदान साकरि ओंखारदों, बे साकरिनि थाखाय मायाव साकरि खालि जादों बा माला जोबगोन पस्टआ, भेकेन्सिया बेनि थाखाय मारै एप्लाइ खालामनो बेनि थाखाय मिन्थिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। बेनि आगोल नोंथांमोननि सेराव मोनसे खावलाय, नोंथांमोना बे भिडिअ गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक खालाम। नोंथांमोना नायलांदो। मानो होनो बिटिआरआव गोदान साकरि ओंखारदों। बे साकरिया जादों इडुकेसन डिपार्टमेन्टआव ओंखारदों। बे टटेल 1420 माने 1420टा पस्ट ओंखारदों। मायाव पस्ट ओंखारदों, बेसेबां माबे डिस्ट्रिक्टआव बेसेबां पस्ट ओंखारदों, बेनि बागै नोंथांमोननो गुवारै फोरमायगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। टटेल पस्ट ओंखारदों 1420 माने 1420 पस्ट। बे इडुकेसन डिपार्टमेन्ट बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय जायफोरा आर्ट साइन्सफोराव जायफोरा बियो ग्रेजुवेट टिचार, आर्ट साइन्स, हिन्दी टिचार, आरबिक टिचार, संस्कृत टिचार, हाई सेकेन्डारि स्कुल्स इन बिटिसि एरियायाव जायफोरा टेट क्वालिफिकेसन गोनां बिसोर एप्लाइ खालामनो हागोन। मा पस्ट दङ? ग्रेजुवेट टिचार दङ आर्ट्सआव, ग्रेजुवेट टिचार साइन्सनि दङ, हिन्दी टिचार, संस्कृत टिचार, आरबिक टिचार। बे पस्टआ बेसेबां दङ बेखौ नायदो। ग्रेजुवेट टिचार आर्ट्सआव टटेल दङ 796 796, बिदिनो क'क्राझाराव 183, चिराङाव 102, बाक्सायाव 773, उदालगुरियाव 138। ग्रेजुवेट टिचार साइन्सनि थाखाय 227, क'क्राझाराव दङ 37, चिराङाव दङ 35, बाक्सायाव दङ 102, उदालगुरियाव दङ 53। हिन्दी फोरोंगिरि बे टटेल दङ गासै 340, बेनिनो क'क्राझाराव 72, चिराङाव 53, बाक्सायाव 159, उदालगुरियाव 56। संस्कृत फोरोंगिरि गासै 45, क'क्राझाराव 7, चिराङाव 4, बाक्सायाव 25, उदालगुरियाव 9 जन, गासै 45। ओमफ्राय अरबिक फोरोंगिरिनि टटेल दं गासै जमा 12, बिदिनो 5 क'क्राझारनि जानांगोन आरो 7 भेकेन्सि बाक्सानि थाखाय। दायो क्वालिफिकेसन बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय मा क्वालिफिकेसन नांगोन बे होनाय जादों। बेयो ग्रेजुवेट नङाब्ला ग्रेजुवेट टिचारनि थाखाय आर्ट्सआव बे ग्रेजुवेट जानांगोन, ग्रेजुवेट नङाबा पस्ट ग्रेजुवेट जानांगोन जायखिजाया इउनिभारसिटिनिफ्राय आर्ट्स स्ट्रिमाव एटलिस्ट बियो 50% मार्क्स मोननाय जानांगोन ग्रेजुवेटआव, होमब्लासो बियो एप्लाइ खालामनो हागोन। बेनिफ्राय ग्रेजुवेट टिचार साइन्सआव दङ, बेबो साइन्सआव ग्रेजुवेट नङाबा पस्ट ग्रेजुवेट जानांगोन। जायखिजाया इउनिभारसिटिनिफ्राय सरकारजों रिकगनाइज खालामजानाय इउनिभारसिटिनिफ्राय एटलिस्ट 50% मार्क्स मोननांगोन मायाव, ग्रेजुवेसनाव। आरो हिन्दी टिचाराबो बिदिनो रत्न इन हिन्दी, बिदिनो डिग्रि क्वालिफिकेसन, डिग्रियाव बियो एटलिस्ट 50% मार्क्स मोननाय जागोन, अब्लासो एप्लाइ खालामनो हागोन। ओमफ्राय संस्कृतआबो बेनो एमएम बिदिनो 50% मार्क्स डिग्रियाव क्वालिफिकेसन मोननाय जानांगोन, 50% मार्क्स, अब्लासो बियो एप्लाइ खालामनो हागोन। आरो बिएड दोङोबा बिसोरबो बिएडआ जेरावबो कम्पालसरि एप्लाइ खालामनो हागोन। बिदिनो बेसेबां बेथन मोनगोन बे होनाय जादों। बेथना जादों 14,500निफ्राय 60,500सिम जाहैगोन। बिनिनो ग्रेड पे दोङो 8,700। ओमफ्राय आरो बाहेरा क्राइटेरिया दोङो, माने दाजाबदेरनाय क्राइटेरिया, माने एडिसनेल क्राइटेरिया टेटआव स्कर पार्सेन्ट मोननाया जानांगोन। बिनिनो सेकेन्डारि टेट केन्डिडेटआ 60% मार्क्स मोननाय जानांगोन। आनरिजार्भ केटेगरिनि थाखाय 55 मार्क्सबाबो जागोन, जेरै ओबिसि, एससि, एसटि, पिएसटि, हिल्स, पिडाब्लिउडि बेनि थाखाय एमएल। ओमफ्राय मोनसे दंबावो मा होनना बुंदों, जाय केन्डिडेटआ मेट्रिकआव
एमआइएल साबजेक्ट लायाखै बा एमआइएल साबजेक्ट गैया बे मानसिया बै जबनि थाखाय एप्लाइ खालामनो हाया होननानै बुंदों। एटलिस्ट बियो बड', बेंगालि, हिन्दी आरो एसामिस बे मोनब्रैयाव एमआइएल लाथारनांगोन। बेया एमआइएल गैयि मेट्रिकआव एमआइएल गैयि स्टुडेन्टआ बियो एप्लाइ खालामनो हाया। बे एमआइएल इंलिसाव लाबाबो बियो एप्लाइ खालामनो हाया। मानो होनदों एसामिस जायखिजाया बे थाथारनांगोन अब्लासो बियो एलिजिबोल जागोन। बे बैसोनि बाथ्रा बुंदों एज बैसोआ 18 बैसोनि सिंनि बैसोनि जानो मोननाय नङा आरो 40 बोसोरनि सानि बारा जानो मोननाय नङा होनना बुंदों। ओमफ्राय जों माबादि एप्लाइ खालामगोन? गांसे एप्लिकेशन स्टेन्डार्ड फर्म मोनगोन। बेजों लोगोसे उइथ होनना बुंदों बाय'डाटा गांसे। बे स्टेन्डार्ड फर्मखौ फिलआप खालामखांनायनि उनाव एक्सट्रा गावनो सेल्फ बाय'डाटा गांसे बानाय आरो सेल्फ गासैबो डकुमेन्ट्सखौ गावनि जिखिनि इडुकेसन क्वालिफिकेसननि जि डकुमेन्ट्स दङ बेखौ सेल्फ एटेस्टेड खालाम गासैबो कपिखौ। बेनिफ्राय बेखौ साबमिट बा खामाव सोखांनायनि उनाव बेखौ मायाव पस्ट अफिसावबो एप्लाइ खालामनो हागोन नङाबा डाइरेक्टर अफिसाव थांनानै बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। डाइरेक्टर इडुकेसन बिटिसि क'क्राझार बेयो डाइरेक्ट थांनानै नोङो एप्लाइ खालामनो हागोन। बिनि लास्ट डेटआ जादों 13/02/2021 माने 13 तारिख फेब्रुवारि 2021 बेखिनियानो बे तारिखआ लास्ट डेट। बेनि थाखाय नोंथांमोना जायफोरा गोसो गुदुं बिथांमोना एप्लाइ खालामदों गोख्रैनो, जाहाथे समा बारग'लांबा एप्लाइ खालामनो मोननाय नङा। आरो मास्ट बि नोंथांमोननि सिगाङाव मोनसे मा होनना बुंदों नोंथांमोननो बे नटिफिकेसन सरकारा नटिफिकेसन जारि खालामनाय बे एप्रुभेल नटिफिकेसनखौ नोंथांमोननि सिगाङाव आं देखायगोन। नोंथांमोना बे नटिफिकेसनखौबो नायनो हागोन नङाबा डिसक्रिपसनाव आं नटिफिकेसनखौ होनाय जागोन। नोंथांमोना नटिफिकेसनखौ नायनानै मारै क्राइटेरियाफोरा बेफोरखौ गोख्रोङै मिथिनानै जाहाथे एप्लाइ खालामनायाव नोंथांमोननि थाखाय सुबिदा बादि जायो बेनि थाखाय नोंथांमोननि डिसक्रिपसनाव होगोन। नोंथांमोना खालि मोजाङै एप्लाइ खालाम नायनो नायदो माबाखौ होमबानो मिथिगोन मायाव बबे डिस्ट्रिक्टआव बेसेबां नांगौ, क'क्राझाराव बेसे नांगौ, चिराङाव, बाक्सा, उदालगुरि गासिबो बेयाव लिरनाय दङ। आरो मा होनना बुङो सब बेहाय मा नांगौ सब लिरनाय दङ। बेखौ होमबानो नायबानो नोंथांमोना मोजाङै मिथिगोन। नोंथांमोना नायनानै ला होमबानो एप्लाइ खालामनायाव सुबिदा जागोन। बेहाय डकुमेन्ट्सफोरा मा नांगौ बेफोरखौ इयाव होनाय जादों, बेफोरखौ नोंसोर नायनानै ला। पासपर्ट साइज कालार फट' नांगोन। बेनिफ्राय 2 नाम्बाराव जों मेट्रिकनि मार्कशिट नांगोन। 2 नाम्बाराव जोङो मेट्रिकनि मार्कशिट आरो एडमिट कार्ड एज प्रुफनि थाखाय। ओमफ्राय HLCनि मार्कशिट एन्ड सार्टिफिकेट नांगोन। बेनिफ्राय मा होनना बुंदों मार्कशिट आरो सार्टिफिकेट डिग्रिनि नांगोन। In case of candidate for the post of graduate teacher arts and science shall submit all 3 years marksheet. डिग्रीनि 3 yearsनि मार्कशीटखौबो साबमिट खालामना होदो। पोस्ट ग्रेजुएट मार्कशीट सर्टिफिकेट in case of less than 50 marks in graduation, high school markशीट आरो सर्टिफिकेट, हाई स्कुल टेट मार्कशीट, B.Ed मार्कशीट दङबा बेफोरखौ कास्ट सार्टिफिकेट, NCC सार्टिफिकेट, स्पर्ट्स स्केन सिगनेचार बेफोरखौ आपल'ड खालामनांगोन। एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट इफ एनि जायखिजाया 15 years of टिचिं एक्सपिरियेन्स इन आन्डार ग्रेजुएट एन्ड जुनियर टिचार माने एक्सपिरियेन्स दङबा होनो। एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट
टिचिंनि एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट दङबा बेखिनिखौ होदो। बेखिनिखौ होनानै नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। नोंथांमोना टेनसन खालामनाङा, एप्लाइ खालामदो गोख्रैनो। नोंथांमोना गोख्रैनो बेखौ एप्लाइ खालामदो। सम गैला बारा। नोंथांमोनखौ भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय बा नोंथांमोननो फोरमायहरनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। थेंक इउ।